खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे ससियेल मिडियायाव गोसारनाय मोनसे बाथ्रानि सोमोन्दै आं नोंथांमोनजों रायलायगोन आरो डिसकासन खालामगोन। बेनो जाहैबाय मा जेनाखि फैसानि सासे चेयारमेन बिसिसि चेयारमेन उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय बिथांनि जेनाखि ओरैबायदि मोनसे नायथावै मोनसे सावगारि बिथाङा एरखांदों जे फार्स्ट न'नि आजां गाजां न'टफोरखौ बिसिनायाव बबाय गावनि सायाव लाबाय आरो लानानै बिथाङा दिनै सावगारि खेबजानानै दिनै फट' हगारदोंमोन खोमा आरोना बेखौ लानानै गोबां दिनै भाइरेल जाबाय बुहुद सावरायसोबाय बुहुद बाथ्रा बुंबाय सोरबाया सोरखौबा दम होदों सोरखौबा सोंखायदों सोरखौबा बुंदों दा बेनि गेजेराव जे नोंथांमोननि गेजेराव आङो रायलायगोन डिसकासन खालामगोन दिनै गोख्रों बाथ्रा बुंदों गोख्रों बाथ्राजों दिनै सोंखायदों दिनै नोंथांमोनहा जे नुगोन आङो नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअखौ होगोरगोन नोंथांमोनहा भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय फै आङो नोंथांमोनजों भिडिअखौ होगोरनि। ससियेल मिडियायावहाय मोनसे सावगारिया भाइराल जादों जे बेन्जामिन बसुमतारी होननाय सासे सुबुं 500 रांनि जे नट बेजों फबजानानै उन्दुनाय बेबायदि मोनसे सावगारि जोंनि मिडिया आरो ससियेल मिडियायाव भाइराल जादों। दा बे फट'आ जोबोद मोनसे गोजाम फट' थेवब्लाबो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL बे सावगारिखौ मोननायनि उनाव जोंनि जे हरिसिङा ब्लक कमिटिनि कमप्लेननि सायाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटि UPPL जोंनो मोनसे कमप्लेन लेटार हरदोंमोन। बे कमप्लेन लेटारनि सायावनो सेन्ट्रेल कमिटिनि डिसिप्लिनारि कमिटिनि रेकमेन्डेसन मथे UPPL नि मिरु कमिटिया बिथांखौ 10 जानुवारि 2023 मायथाइयावनो बिथांखौ हानजानिफ्राय होखारनाय जादों। हानजानिफ्राय बिथांखौ रिलिज खालामनाय जादों। लोगोसेयै जोंनि BTR सरकारखौहाय जों खावलायदोंमोन जिहेतु बियो मोनसे पाब्लिक फिगारनि सासे पाब्लिकनि हाबा मावग्रा मानसिनि बियो कन्डाक्ट जानो हाया। रांखौ बबेनिफ्राय मोनदों बे इम्पर्टेन्ट नङा, किन्तु बिथाङा बेबायदि मोनसे सावगारि लानानै जे दिनै समाजनि गेजेराव गावनि जे इमेज बे इमेजखौ नस्थ' खालामनानै लाबाय, गावनि सायाव जे रायजोनि फोथायनाय दं बेखौ खोमानानै लाबाय। बेनि थाखायनो जोङो बेखौ 10 जानुवारियावनो जोंनि UPPL नि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। लाइजामा नैबेनो, नोंथांमोना नायनो हागोन, नोंथांमोननो बयनोबो हरनायबो जागोन। आरो लोगोसे जोंनि लाइजामनि सायाव सोनारनानैनो BTR सरकारा बिथांखौ 10 फेब्रुवारि 2023 मायथाइ दिनै मार्च दाननि बेसेबां जाखो 27 मार्च दिनैनिफ्राय दान मोनसेनि सिगां 10 फेब्रुवारियावनो बिथांखौ भैरबकुंडी BCDC चेयारमेन पस्टनिफ्राय बिथांखौ होखारनाय जादों। दिनैहाय बे गोजाम मोनसे सावगारिखौ लानानै नैबे बिसायख'थिनि समाव सोरबा खाबु फलान सुबुंफ्रा मेइनलि जोंनि अपोजिसन हान्जानि सुबुंफ्रा दिनै जोंनि UPPL हान्जानि इमेजखौ नस्थ' खालामनो नाजानाया जोबोद दुर्भाग्यजनक, जोबोद दुखु गोनां। नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ बे जाहैबाय मा नोंथांमोना नुदों कि बे जाहैबाय मा फुराना भिडिअ जाहैबाय बेयो जाहैबाय थांनाय जानुवारि दाननि केसमोन बेयो। जानुवारि दानाव बिथाङा नंगौ सासे BCC चेयारमेन UPPL नि चेयारमेन बे हिसाबै बिथाङा फट' खेबजानाय जेब्लानाखि बिनि सावमुङा भाइरेल जादों। भाइरेल जानाय लोगो लोगोनो बेखौ खुनु जिर' टलारेन्सआव माने खुनु मोनसे बेखौ सानाबासिनो मानोना बेखौ UPPL सहायनो हाया। UPPL जेब्लायबो कारापसनजों माने लोब्बा गैया बे बाथ्राखौ दिनै मिथिनो मोनबाय। लोगो लोगो बेखौहाय जिनिखि जानुवारि खालि बेखौ कमप्लेनखौ मोनदों लोगो लोगो बेखौहाय 10 फेब्रुवारि खालिनो बिथांखौ एबासिनो बिथांनि मासिनिफ्राय बोखारनाय जादों होननानै बुंदों। चेयारमेन मासिनिफ्राय बोखारनानै बिथिंनि जेनाखि भाइस चेयारमेन दंमोन बे भाइस चेयारमेन मासिखौ होनाय जादों होननानै बिथाङा राजु कुमार नार्जारिया बुंदों। आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बे सावमुङा जाहैबाय मा माने सिगांनि सावमुंसोमोन। दा बेखौ जाहैबाय माखासे बिरोधि राजखान्थि हान्जाफ्रा UPPL खौ ब्लेम खालामनो, UPPL खौ बरनाम खालामनो, UPPL नि मुंखौ गाज्रि खालामनो, UPPL नि मुंखौ रायजो राजाफोरनि माने सिगाङावहाय सावनो, UPPL खौ जेन' फोथायनाय गैयै बिसास गैयै काराप्टेड मोनसे सरकार हिसाबै सिनायथि होनो थाखाय बेखौ बिरोधि राजखान्थि हान्जाफ्रा बै गोजाम माखासे फट'फोरखौ बिथांमोना खनखानानै ससियेल मिडियायाव शेयार खालामदों बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय बिथांमोनहा एबा बिरोधि राजखान्थि हान्जाया जेसेबांखि नाजाया मानो खुनु प्रानि जोंनि राजखान्थि हान्जाखौ जेबो खहा खालामनो हानाय नङा आरो जों जेबायदि दा थासारियाव दङ बेनिफ्राय जोंखौ उनथिं मालाबाबो लांनो हानाय नङा बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों। मानोना बेफोर गासिबो गोजाम भिडिअ दिनै राजखान्थि बा खाथिनिफ्राय फैनाय लोगो लोगो गोबां माखासे गाज्रि जेनाखि गोजाम भिडिअफोरखौ राजखान्थि बिरोधि हान्जाफ्रा रायलायनानै पाब्लिकनि गेजेराव गाज्रि इमेज मुं माने फुननो नागिरो आरो थासारिखौ गाज्रि मोनसे थासारियाव लाबोनो नागिरो बे खोथाखौ बुंदों। नाथाय माब्लाबाबो गाज्रि थासारियाव लाबोनो हानाय नङा आरो जोंखौ रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बिदि दिन्थिनो हानाय नङा। जेब्लानो जोंनि जेखि जाया माने
पार्टियानो बेफोरबायदि गाज्रि माबाजों आखुनि सोमोन्दो थायाबानो बेखौ जों लोगो लोगो पार्टिनिफ्राय बेखौ जों एरनाय जागोन जोंनो मानोना बेबायदि पार्टिनि गोनांथि जाया एबा बेफोरबायदि सुबुंखौ जोंनो गोनांथि जाया बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होदों जे मा बिथांमोना जेरैबायदि थासारि सानानै बिथाङा मा बबेनिफ्राय मोना फैसाया जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया नाथाय बिथांनि जेनाखि सावमुं लानानै ससियेल मिडियायाव हगारनाय बेयो मोनसे थि नङा बिथांनि जेनाखि बिबाननि थाखाय थ' बेनिखायनो बिथांखौ लोगो लोगो दिनै पार्टिनिफ्राय डिसमिस खालामनाय जाबाय डिसमिस खालामनाय जाबाय बियो दा खुनु राजखान्थि हान्जाजों बेहा लोब्बा गैला होननानै बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा नोंथांमोना एसे खोनाबाय दिनै UPPL नि गाहाय नेहाथारि राजु माने कुमार नार्जारि माने सारानो बे बाथ्राखौ बुंदों नोंथांमोननि गेजेराव दा मानोना नोंगौ ससियेल मिडिया जुग जालायबाय नालाय गोबां माखासे भिडिअफोर दिनै भाइरेल ओंखारो गोजाम फुना भिडिअआ दिनै फैनोसैलाय ससियेल मिडियायाव दामनानै होनोसैलाय मालाबा गाज्रि पिक्सार मालाबा गाज्रि MMS बेफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव हगार मानसिफोरखौ ब्लेम खालामनो नागिरनाया बे जागासिनो जादों जाबाय थासिगोनलाय मानोना दा इलेक्सना खाथियाव फैबाय स' नायनो लोगोफोर जेखि जाया माने थासारिया मोजाङै जानानै बारहोनो हायो बेखौ आं खावलायबाय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय राजु कुमार नार्जारिया दिनै स्पष्ट बुंनानै होखाबाय जे बेयो जेनेबा गोजाम सावगारिसो आरो बेखौ लानानै UPPL नि राजखान्थि जेनाखि इमेजखौहाय खुनु मोनसे गाज्रि थासारियाव लांनो हानाय नङा बेखौ दिनै स्पष्ट खालामनानै होनाय जादों आरोखि थेंक इउ